Welcome to my YouTube channel guys. नोंथांमोनखौ आंनि A to Z channel आव बरायनाय थाबाय। नोंथांमोना आंनाव मोनसे कुइसन खालामगासिनो आरोना सिक्किम थांनायाव बेसेबां थांदों फैसाया बेसेबां खरसा जाखो बेफोरबायदिखौ सोंहरगासिनो आरोना नोंथांमोना दा बेखौनो नोंथांमोननो आं खोन्थानो होननानै आखायाव लादों आरोना दा नोंथांमोना भिडिअखौ नायजोबबानो मिथिसिगोन आरोना आं A to Z खोन्थाजोबगोन नोंसोरनो सिक्किम थांनायाव मा जानाय मा प्रसेस नांनाय मा खालामनांनाय मा डकुमेन्ट्स नांगौ नोंथांमोना आं A to Z खोन्थाजोबगोन आरोना लोगोफोर दा नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामालासे नायबाय थाबानो मिथिगोन आरोना दा जोङो बेयाव दंफैयो किसान बाजारनि फ्लाइओभार गोदानाव आरोना दा नोंथांमोना नायनो हागोन भिउखौ मोजां ओमफ्राय बैथिं दङ इंलिश मेकारनि मा दाबा दङ आरोना गोदान आरो दासो खुलिदों बावाखै नैबेयावनो दं इंलिश मेकारनि दाबाया दा जोङो बेयाव दंफैयो दा नोंथांमोननो जों खोन्थासै जोङो थांदोंमोन 23 आव आरोना सिक्किमाव जोङो गासै 7 जन थांदोंमोन बिनिफ्राय जोंनि ट्रेनाहाय 2टायावमोन बेलासिनि बे 2टायाव जोङो बिनिफ्राय डाइरेक्ट सिलिगुरि मोनहैदों 6:30 जादों नामा 6:30 बिनिफ्राय जोङो सिलिगुरियाव रुम लादों आरोना रुम लानानै जोङो 7 जनजों रुम मोननै लादों आरो दा रुम मोननै लानायाव जोंहा रुमा खमानो गोलैदों जोङो सासेयाव बिदिनो 180 बिदिसो गोलैदों खोमा सासेयाव रुमा खमानोमोन मोजांमोन फेसिलिटियाबो दा जोङो बेयाव हरसे थाबाय बिनि अखानायै जोङो डाइरेक्ट 24आव जोङो गेंटक थांदों आरोना गेंटक सौफैबाय जोङो 24आव बिनिफ्राय जोङो 25आव मा खालामदों गेंटकआव जोङो सानसे बेरायदों आरोना बेनिफ्राय गेंटकनि जिखिनि लकेसन दं बे खाथियाव MG मार्केट खाथियाव बेयाव जोङो सानसे बेरायदों बे MG मार्केट खाथियाव जोङो हटेल लाहैदों हटेला बिदिनो बारा दामनि नङामोन मोननै रुमजों 2000मोन आरोना जोङो शेयारिं खालामलायनानै थाबाय आरो 7 जनजों मानो होनबा 7 जनबा जोङो बिदिनो 25सो गोलैदों नामा सासेयाव बिदि गोलैदों आरो दा आंजों लोगोसे नै बिथांबो थांदोंमोन सिक्किमाव जों ज' थांदोंमोन आरोना बेनिफ्राय जोङो सिक्किमाव सानबेसे थामोनलाय सप्तासेयानो बिदिनो जादों सप्तासेया जादों आरो ओमफ्राय ओरैनोथ' जोङो लकेल बे MG मार्केटाव जोङो सानब्रैसो थादों नामा सानब्रै ना बिदिनो थादों जानो हागौ जोङो MG मार्केट खाथियाव दा जोङो नोंसोरनि सायावसो आरोना नोंसोरनि सायावसो डिपेन्ड खालामो नोंसोर बेसेबां हाइ कुवालिटियाव थायो नोंसोरनि जानाय थानाय नोंसोरनि सायावसो डिपेन्ड खालामो आरोना खरसाया दा नों सेभ खालामोब्ला नोंनाव सेभआनो थागोन आरोना नोंनि थानाय जानायनि सायावसो डिपेन्ड खालामो सोनारो नों दाम गोसानि रुमफ्राव थायोबा नों दाम गोसानि जायोबा बे नोंनि सायावसो डिपेन्ड खालामो दामा बांसिन थांगोन खरसाया बांसिन थांगोन आरोना दा बेरायनाय हिसाबैहाय जोङो जोङो खम एसेनो हायो एसेनो सेभिं खालामनांगौ आरोना बेरायनायाव ट्रेभेलिं खालामनायाव जोंथ' गावनि माबाखौ देखायनो थाङा ना गावनि लाइफ स्टाइलखौ जोङो देखायनो थाङा जास्ट जोङो इन्जयमेन्ट लानो थाङो बेरायनोसो थाङो नालाय जोङो एसे सेभिं खालामनो हायोबा मोजां आरो बेरायनायाव ट्रेभेलिं खालामनायाव दा बेनो आरो जोङो बिनिफ्राय 7 जन थांदोंमोन नालाय मानसि बुरजाबा मोजां आरो शेयारिं खालामलायनानै थानो हायो गारिफ्रावबो जोङो शेयारिं खालामनो हायो दा बिनिफ्राय जोङो मोनसे लकेसन थांदों लासुं MG मार्केटाव बेरायखांनानै जोङो हरब्रैसो थानानै बिनि अखानायै जोङो 25 ना 26आव जोङो लासुं थांदों आरो लासुं एमथां बिलि होननाय दङ बे लासुंथिं जोङो थांदों बेवहाय जोङो मा खालामदों गारिखौ जोङो खनसेनो हमखादों आरोना बे हटेल मालिकआनो रायलायनानै होदों जोङो पेकेज लाखादों पेकेज लानायाव बिसोरो हरसे होजों लासुङाव थाहैनायजों माजों बेरायनायजों बिसोरो 16,000 लादों आरो जों 7 जननिफ्राय दा 16,000आव जोंनियाव बिदिनो सासेयाव बेसेबां गोलैयो जों डिभाइड खालामबानो मोनबाय 7 जनाव 16,000 लादों बिसोर जोंखौ हरसे थाहैदों होजोंहाय दा जानायाबो गावसिनिफ्रायनो फ्रि होदों आरो ओमफ्राय जानायाबो फ्रि गावसिनि थानायाबो फ्रि 16,000आव दा बेनो आरो ओमफ्रायो मा होनो जास्ट नों मोनबेसे जायगा बेरायगोन नों मोनबेसे डेस्टिनेसन थांगोन नैबेयाव जायो आरोना नोङो जुदि मोननै मोनथामसो डेस्टिनेसन थांनोब्ला नोङो माबा लाखा आरो 15,000सोखौ दोनखा आरो मोजां ओमफ्राय जुदि नोङो मोनसेल' जायगाफोर थांबा ओरैनो नोङो मिनिमाम 10,000खौ दोन आरो 10,000 दोनोबा मोजां ओरैनोथ' जोंनाव 9,000सोआवबो मेनेज खालामनो हायो आरो ओमफ्राय नोङो एक्सट्रा नोङो 10,000सोखौ दोनखा ओमफ्राय आङो ओरैनो 12,000खौ लांदोंमोन आरो 12,000 लांनायाव बिदिनो 1,500सो आग्लायदों खोमा बेनो आरो दा नोंसोरनो आं बाजेटखौ खोन्थाबाय ओमफ्राय माखासे रुल्स एन्ड रेगुलेसनखौ आं नोंसोरनो सिक्किमनि बागै खोन्थागोन सिक्किमनि रुल्स रेगुलेसन ट्राफिकफ्रा माबायदि जायो होमबा बिसोरना ओरैबायदि स्ट्रिक्ट जायो आरोना बिराद स्ट्रिक्ट बिसोरो लामा सामायाव बिसोरो गारिखौ लाखिलाबाया आरो माने गावबागाव स्टेन्डआव गावबागाव लाखिहैयो आरोना दा गावबागाव स्टेन्ड नों जानला मोनला लाखिनो मोना जुदि नों बबेबा माबायाव लामाफ्राव लाखिबा बिसोरना फाइन नाङो आरोना ओमफ्राय बिदिनो नोङो बिसिनि सिटिया बिराद क्लिन MG मार्केटाव नोङो प्लास्टिक दाखोर एरि जेबो गारनाय नुनो मोननाय नङा आरोना ओरैबायदि क्लिन मानो होनब्ला बिसोरना
टुरिज्म बिराद फैयोना बिसोरो टुरिज्मफोरनि थाखायसो बिराद डेभेलप आरो बिराद माबा माहाजोन आरो टुरिज्मफोरनि थाखाय बिराद टुरिज्म फैयो नालाय बिसोरो जायगाखौबो बिराद स्टेन्डार्ड लाखियो आरो बिसोरनि पुलिसफ्रा मा बिराद स्ट्रिक्ट आरो ओमफ्रायो बिसोरो हेल्प होखायो आरोना बिराद हेल्पफुल बिसोरनि मानसिफ्रा मा होनो नोङो माबा मोनसे जायोबा हटेलफ्राव माबा मोनसे दावराव जायोब्ला बिसोरो बिराद हेल्प होखायो आरो जुदि नोङो थानाय जानाय माबा हटेलनि माबा एसे कन्ट्रभार्सिफोर माबाफोर जायोबा नोंसोरो डाइरेक्ट सिक्किम पुलिसखौ लेंहरबानो जास्ट बिसोर मेनेज खालामना होयो आरोना बिराद हेल्पफुल आरो बिसोरो टुरिस्टफोरखौ बिराद रेसपेक्ट होयो वेलकाम खालामो आरोना दा नोंथांमोना थाङोब्ला मिथिगोन माबायदि सिक्किमनि बागै मिथिगोन आरो आंथ' बिराद गोमोहैलायदों आरोना बिसोरना जोंनियाव माबायदि बिसोरनाव माबायदि डिसिप्लिन दं बेफोरबायदि आरोना जोंनाव एकदम लेथ्रा जायोना बिसोरनाव एकदम ओमफ्रायो नोङो जुदि थाङोबा नोंनाव मोनसे आइडि प्रुफ लाखानांगौ आरोना नोङो भटार आइडि बा आधार कार्ड माबा मोनसे बेखौ लाखानांगौ आरो ओमफ्राय बिसोरो बांलादेशिफोरखौ हाबनो होआ दा नोंनाव मोनसे आइडि प्रुफ थाब्लानो नों बास जागोन आरोना बै मा होनो वेस्ट बेंगल सिक्किम हाबनायनि मोनसे गेट दङ ना नैबेयावनो बिसोरो गेट पास खालामनायाव बियो आरोना नोंनि मोनसे अरिजिनेल डकुमेन्टस आइडि प्रुफ बियो आरोना दा बे वेस्ट बेंगल बर्डार आरो सिक्किम बर्डार बेयाव चेकिं जायो आरो बिदिनो आइडि प्रुफ बिगोन नोंथांमोनखौ दा नोंथांमोना थाङोब्ला मिथिगोन आरो दा ओंखायनो आइडि प्रुफखौ लांखाथारनांगोन नोंथांमोना आरो नोंसोरो ओरै गोजौआव थाङोबा लासुं एंथामबिलि 0 पइन्ट बेफोरथिं थाङोब्ला नोंथांमोना मा प्लास्टिक बथल लांफानो मोननाय नङा ओमफ्रायो जाय प्लास्टिक बथल लांफाबा नोंथांमोना मा जागोन फाइन नांगोन आरोना फाइन होनांगोन ओमफ्राय ओरैजाय साफ्रि राइडारफोर दङ साफ्रि राइडार बाइक सादावगासिनो आरो ओमफ्राय प्लास्टिकफोरखौ नोंथांमोना लांनो मोननाय नङा ओमफ्राय बिदिनो स्मकिं खालामलाबायनो मोननाय नङा बबेबा जायगायाव ओमफ्राय खुदै गारलाबायनो मोना नोंसोर नङाबा फाइन नांगोन आरोना बिदि जानला मोनला खालामनो मोना आरो माने टुरिस्टफोर हिसाबै जोङो डिसिप्लिनै थांनांगौ आरोना बिराद डिसिप्लिन जानांगौ बिसोरो बिराद मोजां वेलकाम खालामो आरो जोङो सिक्किमावहाय जोङो 7 days जादों आरो सप्तासे थाहैदों जोङो बेनिफ्राय आङो नोंसोरनो बाजेटखौ खोन्थाखाबाय बेसेबां मेनेज खालामनांगौ बेसेबां मानांगौ नोंसोरनि सायावसो बांसिन डिपेन्ड खालामो जायगा बेरायोबा जोङो सिक्किमाव जोङो सप्तासे थादों बेनिफ्राय जोङो डाइरेक्ट न'आव फैफिनदों आरो दा आं नोंसोरनो बाजेटखौ खोन्थाबाय आरोना ओमफ्राय बिसोरनि एसे रुल्सफोरखौ जिखिनि आं मिथिदों थांनानै आं बेखौ नोंथांमोननो खोन्थाबाय दा नोंथांमोना थाङोब्ला एसे गावबा गावनो मोजां स्ट्रंलि थांबानो जाबाय एसे डिसिप्लिनै थांबानो जाबाय बिसोरनि ट्राफिक रुल्सफ्रा बिराद डेन्जार ओमफ्राय मोजांबो स्ट्रिक्टबो बिरादनो हेल्पफुलबो मानसिफ्रा ओरैबायदि हेल्पफुल बिराद मोजां आरो बिसोरो दा नोंथांमोना थांबानो मिथिगोन आरो जायगा बेरायनो दा लकेसना बिराद मोजां बेरायनो दा नोंथांमोना बे सिजनाव थाङोब्ला मोजां मार्च एप्रिल बेयाव थाङोब्ला नोंथांमोना बिराद मोजां मोनगोन आरोना गोसोखौ दाथ' बोथोराबो मोजां आरो बिफां लाइफां खिलिनाय बिलाइ गोरलै बेफोरजों मोजां समायो बोथोरा दा नोंथांमोना थांबानो मिथिगोन आरोना दा आङो नोंथांमोननो खोन्थाबाय आङो भिडिअखौ बेयावनो दोनथ'नो सानबाय लोगोफोर नोंथांमोना मोजां मोनोब्ला भिडिअखौ लाइक साबसक्राइब खालामबानो जाबाय बेनोसै आरोना दा नोंथांमोननि सापर्टल' नांगौ बेल' आरो